मोनब्रै भाषा दङ कचराबा पाथिराबा रंगानिया मोनसे मामोन बावबाय आरो मालाबा खिथाफैसा दा সোনার মেলাফি মিরাজ এই সেগোটায় আমি আমার আমন্ত্রিত কণ্ঠশিল্পী বাইজি নয়ন বৰগোহাঞিক আমাৰ উদযাপন সমিতিৰ তৰফৰ পৰা এখন ফুলা মাৰণেৰে সম্বৰ্ধনা জনাবলৈ বিচাৰিছোঁ আৰু সম্বৰ্ধনা জনাইছে আমাৰ সমিতিৰ সহকাৰী সম্পাদক এছিষ্টেণ্ট ছেক্ৰেটাৰী মন্টু বড়ো ডাঙৰীয়াই এয়া ৰাইজসকল আমাৰ নয়ন বৰগোহাঞি जोबोद जोबोद साबायखर थेंक इउ आरो माननीय बिथां मन्टु बर' बिथाङा दाख्लैनिफ्रायनो आंखौ कन्टेक्ट खालामनो हादों जों सानैजों रायज्लायबाय थादों आंखौ हांख्रायहरनाय आं नामफोरखौ मिथिजोबला थेवबो आं बिथांमोननो साबायखर जासिहरबाय आरो रायजोफोरनो आं बयनिबो अननाय सिबिनायखौ जासिहरबाय बारा बाथ्रा बुंला मेथाइखौल' खननो फैदों हिसाबै मेथाइखौनो खननोसै आइफोरा हरनाव होनबा दिले दे बाप फंबाय हेल' भाइटि अकमान मनिटर अकमान माल दे आंखौ बयबो खुगा मेथाइ खनग्रा होनना मिथिनायलाय खुगा मेथाइजोंनो जागायजेनदिनि गोदो जेरै दंमोन दाबो दङ मावना जानो रोंबा अराय संसारा दाबो दङ
Boronik Fuga Metal